खुलुमबाय आंनि मुङा मसे सुशान्त नार्जारि दिनै आङो 26 बोसोरनि उरिष्यानि सासे गथ' रितेश आगरवाल जाय बुहुमनि नैथि देरसिन सेन हटेल खालामनो हादों आरो दा बिथाङा 35,000 कौटिनि मालिक बिथांनि सोमोन्दै आं खोन्थानो नागिरदों। गोबाङानो सानो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जे मोनसे बिजनेस खालामनो मोनसे कम्पानि खालामनो गोबां रांनि गोनांथि नांगौ नाथाय बेनि जेबो गोनांथि गैया। नोंहा जुदि इनोभेटिभ आइडिया दङ नोङो नोंनि बिजनेस मडेला थिगब्ला नोङो जोबोद खम रांजोंनो नोङो बिजनेसखौ स्टार्ट खालामनो सुरु खालामनो हायो। दिनै रितेश आगरवाला उन्दैनिफ्राय बियो बिजनेस खालामनो जोबोद गोसोमोन। बिथाङा एफाराब लेखा फरा गोरोंबो नङा डिग्रि गोनां मानसिबो नङा। बिथाङा हायार सेकेन्डारि ड्रप आउट MBA फरायनाय नङा बिथाङा। दा बिथाङा मा खालामदों बिथाङा फ्लाइलाइट मडेलाव बिजनेस खालामदों। बेनो जाहैबाय बिथाङा मोनसे फिसा दिल्लीनि मोनसे फिसा हटेलनि मालिकजों बिथाङा कन्ट्रेक्ट खालामदों। बिथाङा ओरैबायदि कन्ट्रेक्ट खालामदों आं नोंथांनि हटेलखौहाय माखासे रुम लागोन आरो बे रुमखौ आंनि गोसो बायदि बेखौहाय समायना रमायना खालामगोन आरो जुदि मानसिफ्रा बे हटेल थाफैबा आंनो खिन्थु 30% होनांगोन आरो रावबो जुदि थाफैयाब्ला आं नोंथांनो बे हटेलनि भाराखौ होगोन। बिथाङा बे रोखोमैहाय हटेल मालिकजों एग्रिमेन्ट जादोंमोन आरो बिनि उनावहाय हटेल मालिकआबो होदोंमोन। दा होनायनि उनाव बिथाङा बे हटेल रुमखौहाय गाव जे रुमखौ लादों बेखौहाय ओरैबायदि साजायदोंमोन आरो जोबोद क्लिन हेल्थ हाइजेनिक माखासे जिनिसफोरखौ बिराद मोजाङै खालामदोंमोन। टयलेटफोरखौ बिराद साफा खालामदोंमोन। बिनि उनावहाय बिथाङा बेखौहाय ससियेल मिडियाआवहाय होदोंमोन। बिनि उनावहाय मानसिफ्रा थाफैनो हमदोंमोन। बिनि उनावहाय हटेल मालिकआ बिनि बे मानसिफोर फैनायखौ नुनानै गासिबो हटेलखौनो रुमफोरखौनो बिथांनो होदोंमोन। बिनि उनाव लासैनो दिल्लीनि गोबां जायगाफ्रावहाय बिनि हटेला गोसारलांदोंमोन। मानोना दिल्लीनि गोबां हटेलफ्राबो बिथांजोंहाय एग्रिमेन्ट जानानै बिथांनो बे हटेलफोरखौ होदोंमोन। बिनि उनाव लासै लासै भारतनि गोबां जायगायावहाय आरो वर्ल्डनि गोबां जायगायावहाय दा चाइनायावबो बिथांनि हटेला नैथि होननानै आङो मोनथिनो मोन्दों आरो बुहुमनि गोबां हटेलावनो दासिमाव बिथांनि हटेला गासै 1 लाख रुम दं। 1 लाख रुम दं बिथांनि हटेला। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो नोंथांमोनखौ बुंनो सानदों जे नोंथाङा बिजनेस सुरु खालामनो थाखाय एफाराब गोरों जानो नाङा। जास्ट सोलोंनो थाखाय मोनसे बार्निं डिजायार थानांगोन अब्लानो नोङो हामनो हागोन। नोङो एसे ट्रेनिंफोर लानांगोन बिजनेसनि सोमोन्दै एसे रिसार्च खालामनांगोन आरो मार्केट रिसार्च खालामगोन आरो बिजनेसखौ जायखिया खालामा मानो बेखौ मा खालामगोन जोङो कास्टमारफ्रा मा प्रब्लेमाव गोग्लैदों बेखौहाय सिगांग्रो मोनथिग्रोनांगोन आरो बे प्रब्लेमखौहाय मा बिजनेस खालामनानै बे कास्टमारनि प्रब्लेमफोरखौहाय समाधान खालामनो हागोन। मानोना दानि बिजनेसा कास्टमार प्रब्लेम बेस जानांगौ। कास्टमारा प्रब्लेम जानायफोरखौ सुफुंनो हानाय जानांगौ। अब्लानो बे बिजनेसफ्रा जोबोद मोजाङै थांनानै थायो आरो डेभेलप जायो। जोंनि गोबां सानो सोरबा जुदि सासेया अबेबा मोनसे बिजनेसखौ खालामनानै रां रुफा मोन्दोंबा बिथांमोना बे बिजनेसखौनो खालामनो लायो आरो उनावहाय मोनसेनि उनाव मोननै मोनथाम बिदि गोबां बे मोनसे बिजनेसजोंनो जाजोबनानैहाय मा जायो बयबो जोबनायावहाय गोबां जानायनि जाहोनाव लस जानांगौ जानानै फैयो। दा बेनिखायनो आङो खावलायबाय सोरबाफोर जुदि नोंथांमोनहाबो बिजनेस खालामनो गोसो दंब्ला कम्पानि खालामनो गोसो दंब्ला आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। आंनि कन्टेक्ट नाम्बारा 7002441224 आरो आंनि गाहायाव बे नाम्बारखौहाय होखादों। बेनिखायनो आङो मानोना डक्टर बिबेक बिन्द्रा हयथ' नोंथांमोना मोनथिगौ बिथाङा एसियानि नाम्बार 1 बिजनेस ट्रेनार। हाजारो बिजनेसफ्रा बिथांजों दङ आरो गोबां जायफ्रानाखि हाजार क्रर लाख क्रर बिजनेस खालामगासिनो दङ दासिमाव। दा बिथांमोनहा नोंथांमोनखौहाय फोरोंगोन
अब्ला नोंथाङा नोंथांनि बिजनेसखौ जोबोद मोजाङैहाय खालामनो हागोन आरो जे कार्ड नोंथाङा नोंथांनि बिजनेसखौ ग्रथ खालामनो हागोन। एसेनोसै आरो मोजाङै मोनथिनो थाखाय आंखौ कन्टेक्ट खालामबावनो हागोन। गोजोन्थों, खुलुमबाय।